खुलुमबाय मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेसनि इउटुब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायो। फै जों दानिया आबुं रादाबखौ नायलांनि। एबसुनि मेलाव रायजो राजाया नुजाथियाब्ला एबसुआ हुमखि होयो। हाग्रामा महिलारि बिथांनि अजद। 15 बोसोर नाङै बिटिसिनि गादिखौ दखल खालामनानै लानो हानाय बिपिएफनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारिनि अजद। एबसुआ 31 नं राजा लामानि साहा फारसे न' थांनानै हुमखि होनायखौ जागायबाय आरो बिसायख'थिनि खरसा दिहुननो थाखाय साल बिफां दानफायनानै फाननायखौ जागायबाय। बिथाङा एबसुनि आफादगिरि प्रमद बर'खौ सासे फालांगिरिजों रुजुनानै गोगोम अजद होनानै मख'बावो दि रांनि थाखाय प्रमद बर'आ बिजेपिजों गोबां खेब सावरायदोंमोनब्लाबो बिजेपिआ थाइसेबो होयैनि आरो फान हरैनि थाखायसो जोबथा बुब्लियाव बिजेपिखौ फेजेननो मंगलदै आरो तेजपुर लकसभा बियाबाव बिजाथि फसंदों। बिथांनि बादिब्ला रां हरोब्लानो सिरि जागौमोन। बेबादिनो मुस्रि महिलारिया एबसुनि राजखान्थिखौ मुगैथाव होननानै एबसुनि मेल मिटिंफोराव रायजो राजाया नुजाथियाब्ला एबसुआ हुमखि होयो आरो खेन्दा हरनोबो गोनां जायो होननानै सिगांनि रुजुनायाव गोख्रोंसिन अजद दैखांबावो। बे अजदखौ बिपिएफ दोलोआ बिसमुरियाव दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि जानानै बहुत मांगिनाय फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बे बेरफ्रुजानाय बिबुंथिखौ होयो। बेनि अनगायैबो एनडिपिपिनि मावथि आरो दैदेनगिरि केम्पआव दोननो थाखायबो खावलायो। एबसु आरो एनडिपिपिनि सायाव बिसायख'थियारि बिबुंथि लाखिनानै बे मोननै आफादनि सायाव अजद लाबोनायनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैखौबो सावरायसोगारो। मुस्रि महिलारिया फोरमायनाय बादिब्ला बिसायख'थियाव अखिल गगैनि बिथोनआ सोलिया। अखिल गगैया सासे सोमावसारग्रा आरो सोमावसारनो मोनाब्लानो मिरगि बेराम जानानै थैलांगोन। बिसमुरियाव बिपिएफ दोलोनि फोसावदिंनाय बे सुबुं मेलाव बिपिएफनि दैदेनगिरि आरो मावथिफोरजों लोगोसे बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म, रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारि, मावफुं सोद्रोमा राजिब ब्रह्मआबो बाहागो लायो। मेलनि गेजेरजों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा प्रमिला रानी ब्रह्मनो देरहासार जागोन होननानै दाबियो।